दसे रायज्लायनो फैदों लोगोफोर सोर सोर अनलाइन दं। सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालामलाय लोगोफोर। सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालाम। रावबो अनलाइन गैया नामा लोगोफोर? कमेन्ट खालाम लोगोफोर। कमेन्ट खालामहरलाय।
रावबो अनलाइन गैया नामा लोगोफोर? अनलाइन गैया नामा लोगोफोर रावबो? सोर सोर अनलाइन दं रायलायहर लोगोफोर? Thank you, Tasdi Akri. मा ओंख्रि जाखो? सबायजों दाउ गोथाव। जोंना साम'जों सबाय। सोर सोर गोदाननि फैदों साबस्क्राइब खालामना होलां लोगोफोर। आंबो खालामफिनखायो। रावबो अनलाइन गैया खोमा आसाम। कमेन्ट हराखैमोन।
कमेन्ट खालामहराखैमोन। Online gih nama. Rawu online gaya ilbi ko doontoonsang. Bye bye. Good night.